खुलुमबाय लोगोफोर आं दिनै जोबोद हेपि नोंथांमोनखौ आंनि भिडिअ आरो फिन खनसे बरायहरबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव मोजाङै दङ जोंहा दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे मोजां रादाब लाबोनो सानदों मानो होनब्ला आंनि पार्सनेलि मोजां रादाब आरो बियो जोंहा दिनै जारौखौ गामियाव बरायगोन मेट्रिक पास जानायखौहाय जोंनि गामियाव फार्स्ट डिभिजन लाखिनायफोरखौ बरायो जोंनाथ' जारौआ नोंथांमोनानो मिथिखागौ आं सिगांनि भिडिअआवबो होखांबाय जोंहा जारौआ 82.16% लानानैहाय पास जाबोदों मेट्रिकआव दायो जोंहा जारौआ बुंनो थाङोब्ला सेकेन्ड इयाराव फरायबाय आरो इउएन स्कुलाव दा दिनैहाय आङो बेखौनो नेगासिनो दङ गामियावहाय बरायनो थाखाय नेगासिनो दा जारौ फैयोब्लानो थांसै आं नोंथांमोननो ससेब्लाबो खोन्थागोन गामियाव मा माखौ बरायो आरो मा रोखोम बरायो बे फरायफुनाय मोजां मार्क लानानै पास जानायफोरखौहाय जोंना गामिया थुलुंगाखां बान्था होयो सभाराम बरगयारि थुलुंगाखां गोसोखांथि बान्था बेखौहाय जोंहा जारौआबो एबाराव मोनदों सिगाङावबो मोनदों क्लास 5निफ्राय 6आव थांनायावहाय जारौआ जोंना फार्स्ट डिभिजन लानानै पास खालामबोयोमोन नालाय एलपिनिफ्रायनो फार्स्ट डिभिजन लानानै पास खालामबोयो आंना फिसाजोआ दासिमबो होनजायो दाथ' नङा इउएन स्कुलाव नङा थेवब्लाबो फार्स्ट डिभिजनावनो आरो थेवब्लाबो दासिमबो मोजां मथनै पास जायो आरो गथ'आ आं गावनि गथ'खौनो गोग्गानानै लानाय जायो नोंथांमोनहाबो गावबागावनि फिसाखौ एसे दायथ' ला आंखौ मिथिखायो नोंथांमोना आं बाहेरायाव ओंखारो एसे एनै मारै फैसा फैगोन संसारनि बेलायाव गोबां खस्थ' मोनो नालाय बबे खामानिखौ मावोब्ला एसे एनै थाइसे थाइनै थाखा हाबगोन बेखौ आं मावो बेखायनो गथ'खौ दायथ' लायो एसेब्लाबो गावनि फिसाखौथ' बयबो दायथ' लाखायो आं बाहेरायाव ओंखारोब्लाबो आङो समाजनि धोरोमनि खामानि मावोब्लाबो आरो गावनि खामायनायनि खामानि मावोब्लाबो जोंना हौवाया बांसिन दायथ' लायो आं बाहेरायाव ओंखारोब्लाबो बेखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायो नोंथांमोनहाबो गावनि फिसाखौ मोजां मथनै दायथ' ला जेनेबा बेफोरबायदि थुलुंगाखां गोसोखांथि बान्थाखौ जाहाथे मोनहोनो हायो बिनि थाखायनो आङो नोंथांमोनखौबो खावलायो आरो दा सान नोंथांमोना गावनि फिसायाल' बिदि रोङोनदां गावनि फिसायाल' बिदि बरायजानो मोनो खोमा बेखायनो इउटुबावबो शेयार खालामलायबाय बिदि साननो हागौ नोंथांमोना नाथाय नङा आंनि गोसोआव आं बिदि साननाय गैया आंनि फिसायाल' बिदि रोङो आंनि फिसाया बिदि बरायजानो मोनो होननानै आं शेयार खालामाखै मानो होनब्ला मोनसे मेम'रि हिसाबै थायो बेखायनो आङो शेयार खालामनाय जादों नोंथांमोन स्कुल गेट हाबबाय नै स्कुला जि समायदों नै थुरिबारिखौ थुरिबारि रायजो राजाफ्रा नेनानै दं बिथांनि फिसाजोआबो मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननानै पास जादों बेहाबो नेगासिनो फिसाजोखौ आंहाबो रायजो राजा सिङाव दं आरो फोरोंगिरिमोन गामिनि दैदेनगिरि गाहाय गोरा गावबुरा गासैबो नोंथाङा माबायदि मोनदों नोंनि फिसाजोखौ फार्स्ट डिभिजन मार्क माबा खालामनो हानानै मोनबेसे लेटार हादों मोनब्रै लेटार ना गोजोननाय मोनदोंना गोसोआथ' बिदिनो मोजां फिसाजोआ दि बेफोरबायदि मोजां मार्क लानानै पास खालामनो हादों दा बबे स्कुलाव बेयावनो इउएनआव ना टिउसन होनो हानायबालाय साबसिन जाबावगौमोन टिउसनखौ होनो हायाखै मोनब्रै लेटार ना जोबोद मोजां मा नाम गथ'आ प्रियंका मोसाहारि आरो इयुननि माबायाव जाहाथे मोजाङै मोजां बेफोरबायदिनो पास जालांनानै जोङो फिसाफोरनि बेफोरबायदि फरायनानै मान लाखिनो हानायाव जोंनि गोसोआबो गोजोन मोनो नालाय साबसिननिफ्राय साबसिन आरो रायजो राजानि बयनिबो आशीर्बाद मोनबावथों मदद मोनबावथों नङा होमबा बेखौनो जोङो खावलायो नङा होमबा फिसाफोरनि सायाव जोंबो खोब मोनसे हाथरखि बादि जोङो जाजानो लुबैयो बा मोनसे मोजां लामाजों थांनानै गोरों गोरा जाहैजानो लुबैयो नङा होमबा गथ'फोरखौ लानानैनो मोनसे संसार नङा होमबा बेसोरनोथ' जोंनि सम्पति बिसोरनो गोजोननाय मोनबाय
नोंथांनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय जाबाय, मान बावनाय जाबाय। दिनैनि बे मान बावनाय हाबाफारिखौ आवगायलांनो थाखाय नै गुननि बिगोमा सेबा बर्डनि सिङाव 2023 इं मायथाइयाव जालांनाय मेट्रिक आनजादखौ बर' बिजोंजों काटलगुरि गामिनि गासै फरायसाफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर 493 दाइनफा मुसाहारि, बिफा मुस्रि सनजित मुसाहारि, बिमा मुस्रिमा फसनि मुसाहारि, गामि काटलगुरि। आदैनि न'खरनि मानसियादि बेखौ आदैनि फारसे मान सन्मान लाखिनो बा आदैया जे सोलोंथाइनि फारसे बिराद गोसोमोन बेखौ मान होनानै बिथांमोनहा न'खरनि मानसिफ्रा मादैया जे थांदों बेनि थाखाय आंनि गोसो सिंनिफ्राय खुलुमनाय मान सन्मान रोजा रोजा बावहरनाय जाबाय। दा दिनै जाय बिथांमोनहा बान्था मोनदों, बान्था मोननायाव मोजाङैनो जाबाय आरो साबसिन जाबावगोन बेखौ आसा खालामो। फरायसाफोराबो बान्था मोननाय माबाखौ जिनिसखौ थिग मोजां गाज्रि जायाखैब्लाबो गथ'फोरखौ रंजानाय, रंजानानै नायनाय, मोजां मोननाय बायदि आं मोनदों। जायफोराबो बिदिनो एसे बुजायो फाननानै बान्थाफोरखौ सावरायलायनो एबा बुजिलायनो सेस्था खालामोबा हयथ' आरो साबसिन जागोन ना।